दिनै फार्स्ट टाइम माइ हानसै आयाव सान्दुंआबो जि गोसा माब्रै हागोनसै मोनलायलांबाय आं दिनैसो फार्स्ट टाइम माइ हानो नागिरदों नै बहुद दं हाजिरा गोजा लागायबायानो एकदम मेब्र'आ हाजेनबायानो एकदम मा होनो बेखौ देन्था ना मा देन्था बानायगासिनो दं नै बिनिफ्राय बै खर'सिम सेव माइ हाथानसां दिनैनि दिनाव एकदम सेव माइ हाथानसां बिहामजोफोरा फसायनानै थाब थाब फैदो बोलहो फिनिसा भिडिअ' इरिबो बोले माइ हानो रोङा जेने थेनेसो फैसा मोनथिसिगौ बेसेदि हास्थायो आं मा रावजों फोरमायबावनो आंनि नोंखौ हास्थायो